हामबाय जतुरानो खुलुमका तिनिनि कक बाताय मुनि कक बथमांखा थानसा अब सुदु सान्ना माना बागै सिमिया द फानाति सानान बागै सि बेलानि नांगुबै दंगु आव ताबु तंग जरावो ताबु बेलानि नाङै दं ककनो जों चेरि नायलेनानि जों जतनि खुगनो खनावो ताबु निनि आनि जतनि ति खुगनो जों खनावो थानसा फिया थानसा कक बुसक जे मरो जों अबनो जों चौइना हरमाया अ थानसा बिसिङो दङ जोंनि बालबाक्सा के सामुं खाइलेमानि जों याक बाय याक जतनो बालबाक्सा के सामुं खलायो अ बालबाक्सा हिंगे जों जतनो सालायो बाल हिंगे साल अ बाल जे जों सामुं ग्लाइ सके खलाइमा मानि अब जों साइथिंग सामुं न जों खलाइमाया बाबै बाक्सा जों सुजाना सिगरै हिंगे जों अ बालनि फानो जों ना साना थांगे हिंगे किसा उलको फासिं थाङै साना खलायो चिनि प्रि इंडिपेंडेंट सिगांनि ककनो आफुरो जों जे बालबाक्सा खलायै इंग्रेज रंनि बिरुदे जों लड़ाई खलायनिखे चिनि फाननो जों फुनुका जों तै बंनि सासनो जों तै तंलिया हिनिनिखे जों जे खरांति सामानि यगै यकनानि बागै आबो बचिनि उनिटिनि बखा कायसा रिवो जों साइमानो जों न कायसा आं साक बाय थां जों सावि तंग बायचिनि सि सोसाइटी कुजुगो कासाया चिनि सोसाइटी कुजुगो काना हिंके चिनि नेशन चिनि जों कुजुगो काना नांनाय चिनि यागरा बेभाग न कुजुगो काना नांनाय आखिरे से सोसाइटी डेभलप मुखासे एज वेल एज जों साइमानो चिनि कान्ट्री बो डेभलप अंगो नै हिंगे जों साननानि माननानि बागै सिमिरा जों थानसांलायनाय अ सानमानि मानमानि अमो जरा कायसा फायगे हिंगे अमो थागै थानाय जों अ सानना मानना मुजुं मानि अमो तो चिनि खावनो दङ जतनि खावनो दङ जों मानना मुजुं जेसे सामुं खायगे हिंगे फियाबा जों सानमानि मानमानि यागुलो जों अ थानसा इंयादे दंनाय चिनि दफा जों तङै दङ जों सोसाइटी वसि दङ चिनि दफानो मो थांनानि चिनि दफानो कुजुगति सानानि जों थानसे बेलायनो नांगुबै दङ जों हिंगे अ थानसा उमानि यागुलो जों बुरकनो चुबानानि जों ताबु गोबाङानो नुखा याक बाय याक फाउन्डेशन जों नुगो तै बुरै बदल सिनि सिख्ला चाइरो गोबां मानो ड्राग्स नि अजा कुबुलजा हिंगे जों बरकनो ति सानानि जों साइमोनो चिनि सिख्ला चाइरो उखा चिनि सोसाइटी नि चिनि फ्यूचर नि बरक पिलर बरक साया हाइमे चायो क्लाइ दं हेंगे चिनि सोसाइटी बियाम बंनि मेरुदन्दनो बाइक लाइमा हाइसिंनाय अबन बागै जों पुइलानो चिनि सिख्ला रंनो अबनि बखाक जों खामा सतनि नाय बरक जे हामे बाय कुबुल तंमानि अबनो जों खा बंनो खा मेचेन व हाइमा बे खा मेचेन वय जों कुबुनि बखाक बंनो मातु बुनाय जों अमो साइसं जों सामुं खाइमाया जों जेसा हाइमियाफो गाहामपानो ओंखाका जों साइजों हुगाय लामा हिमनासि जों हरदि बरंगेन जों गिरिमा करम कथरो फायो फिया जों अजागाव पाल बाक्सा हिंगे चिनि खादरु चिनि खरां ताइसा कुजुगो काबो आफरो जों जे सामुंनो खायने मुसुं दंगो आं जुगलिया रंदि जों रांनि बखागबो जुगलिया खराकसा बरक सिमि सोसाइटी नि बार जानाय दंखा आहेगे चिनि जतो सोसाइटी चिन जेसपन दफांथो बो कुजुगो कासाया जों नुगो गोबां मानो साननानि माननानि मुसुं मासिमि बरक गोबां फियाबा अ सोनामनानि थायो खरां बोसो याक्रिनाय दं जे सोसाइटीआव सोनामनाय गोबां ब सोनामनाय कन्स्ट्रक्टिविज्म जे गोबां हाय आ सोसाइटी न कुजुगो कानाय जों नुगै दंगो बनो रिमां तंखे अ सोनामनाय कस गरि खाहिंके ब जरा कायसा फायगेंके ब कमरिने थानाय हिंगे आं अबनो साना मुजुंगो जों जतनो थानसा कक बायसिमि थानसाया जों खाबायबो थानसा बजागा जों थानसा नां बजागा जों पार्टीनि बागै जों जतन ताबु खोनावो थानसा हिंकेनो पार्टीया चिनि हदादा फनाति सानान सि बेलायनो जों नांफुगै दंगो जरा पाइरेरो आं पाइथागाव ककनो सानाय जों मुजुंमा मानना मुजुंमा आमनो याकारै मुजुंमा तो दङ हायफोना किसिसा जों बनो खानरि दनै दफाति सानानि बखाक लामरिखे चिन दफा तेगिसा मोखां सोनानाय लुको सिनिनाय जों फाइरि हिंके जतनो मानना सानानो तरयाव कारै जों दफा सनामना बखाक लामरि दाइनो हामबाय बेलाखे हामबाय सरति देबरमा ताबो नेक्स्ट माधवी जमातिया बो एमए खलाई तंगो ताबो त्रिपुरा यूनिवर्सिटी वो बुकुक माधवी जमातियानो कबोगो बिनि जरानार फाइनि बागै सारि kaham ani sai okra rongno ang khulumaya phorote ani saksalai te ani sukusurona ani hamjak maya pharo
tini ni kok botheman ke thansa abo sanmate manno bagai simia do phano kusugati sana bagai abo belai khanang sui tongo ao thansa gare ke kaisa ni sini mung kore romdi ri tungsa ke sabja bese ri kangsango bija kangsa suija ke se bo bijap ngo abo no thansa ni sini mung buike buthai se salaisa sengke yang suna bane se haka hamna tuksa ao sengsin do phota phon noi tongo thansa anglai maya kho chini bumung na toy sini kong na toy ta phuno thansa lai ma kari kho bumung na toy sungjo na ti prasa tama debroma tama zomatia tama riang tama koloi sungjo na ti prasa abo to thansa anga no thansa ka sungjo na ti prasa abo na kare koko nukja tong kong kha do phani ko so bere ni sini jang mane a kok thansang ne ke sini bai ka thansang manai baksa basawo sini kok bosi kobro nini kok kobro asol ya abo bagai borok walai munukja oro jagao thapa pherlai manukjago baksa so saw kaisa manai ko phatani borok phaiwi nono sengka omani manai ni bumung tuma baksa sawo judake te khorsa sawo judake omona ane kobro fia abo jotoni ne kok bongkha sini kobro thangsa ngono thangsa ke sing sin dofa sini jago romdi yaksi kongsa bai sini samang nangya yaksi kongba thungmili sini yafango ayapo bai sing samang tangui mano yongsa nanya sikon sasa borok kabang kapake musai baksa au kubino okogle thansa ni phanke belai ni kotor nukung kai sawo walai mang tongka nukung salbo se tongnai bui nini nukung walai mang nugui bui munai nai no aun ba bui sing thansa ngoni nango thansa kri ingke sini sinimung kri ingke oran bisingo sing nugui tongo sini sikla sikli rong kha sini dofani thina bosi sini sati pia baborok mona ko sokjak pring poroi inglaijak phekjanai mane be kubulei a phekjanai mane kubuljak hi borok no sing yakaro bo ingya sing borok no koto bo nangnai lam kaham phono gani nangnai lama kahamo tlang nangnai au bo sing thansa ke borok no phurungani nangnai pia sing borok no phekjanai mane be kubuljak drugs bai sawi borok pheklaijak sing bone yakaro ke ingya salsa da jesu sorgi khiza phanung tong huljate bo salsa bugui na mathangai tai khaino sing sini dofani sai rono bo lama kahamo tuwani nangnai kauna thansa kare ingke sini sinimung kare kubui no thansa hamani belai khanang kogo sengno bo sini ti prasaro bo kaham lama no asu serenglaya hamya lama serengai tongo awon bawi no sini yapang sini thong sesekang ragra wonang sin thong ka kami amsai rago seng oro simi khaiwi pirai ke kaham pilai ke ngeseng kami amsai rago seng pirai nango sini kaham lama thangani kaham lama phunowani awon bawi no seng thansa ke pal ke miliwi no samung tangwani bata romdi kaisa panda songsana ingke khroksani yakba ingya pal ke romui no seng samung matango akesi neng samung kaham khlai manai seng khoroksa lama hing to ni poza ligma seng bono thangai kisa ke seng na ke abo me khasik seng nai abo me khasik sang busuk torba abo no seng dai tin no khlai manai abo no bagai no seng jotto no thansa anga bata sanma manma abo simil seng thansa hin leke abo sini ingya te akubun kaham samgo boseng thangani nango seng thansa ngloi buku bai simi salayo bukhasin koplon nangnai yak bai tangna nangnai obono phaiti seng jotono khabak sang lainai toma sala toma burei toma karai bama bukhira toma ganang seng jotono baksa ke thansa ke lamao hinglainai orom nokja seng burei ro ongkha jotoni se koto jin do phawo burei ro no puila borom di jago undrom di tuima tuisa sekang tuima sphayo nini buma bupa sekang buma no phayo burei no sekang agogo ambang ne burei no kongnai nirong ni nogo tongmani phatar ongkhawei to phane samung kusu kana babai samung tangnai babai angkobogo abono jotono thansang lainani jotono palbak sang lainani samung tanglai khabaksa thansa walaya anglaiwe jongla tonglai sini mangbo ngnai mokthang salsa jotono hambai Bukuk Madhavi Jamatiano tabok joraya phanai Dhanuras Nuatia bo tabok BA khai tongo tai young poet bo koglom bo siyo takok Dhanuras Nuatia nono joraya pharo ni jora narak phani bagai belai kheno khak
गोजां खायनाय नाय दंमोन बागै नाय दंनाय रङ बेलाखेना हामबाय खाख्लायाव बरनि कग्रक नंनि बखाव आसो खामलाय मान खोना नै धनुराज नवातिया आं बैसादि रेवटिं गायखां पहिलानो जत र फाइमा जनाय नाय दंनाय रङ जतनो सानजा गाहाम आनि मुंखा धनुराज नवातिया औ दिनि कगवत मांखा थानसा अब सुरु साना माना बागै सिमिया सिनि हदा दफा हामजाना बागै बुनां दं गा आव बेले नां सुइ दङ थानसा जों ताङै ना अंकाय सिनि हदा दफा बायगे हामजानाय हदा दफा हामजाना थाङा अंकाय थानसा नांगौ जेमन रनि दाबो दै थपसा खायसे टियारि अंगो जों तमु बालबाक्सा अंखांकाय खरकसा बरक जुदि थानसा अंखांकाय जों जेसा सामुनो फानो खलाय माननाय साइजों साकबाक्सा बा साक कायसा खलाय मानिया जेसा सामुनो फानो रनि दाबो जों हागो खुनानि हागो खुना थांगाय कायसा हागो गुथु खुना थांगाय फानोसे साइजों खलाय गागे ब सालसा आले नांना चान्स दङ आबो हायनो जों जुदि गर खरनै एबा ताइ खरकसा जुदि बनो मानजुइनाय सुबा खांकाय आबो ब दाक्तिन खलाय माननाय जों थानसा दंखांकाय बुसु बुलुं न फानो खुमलुं सलामी मानो आबो कगन दङ जों बुसु न जों हग माने यागलो अन खुंकायदि आबो खुमलुं ओं थाङानो आबो हायनो हदा द हामजाना थांगायबो जों जेसेबानो बेबाग बेरेथिकेनो जों आबो थानसा ना नांगौ रमनि बानिया खायना थांगायबो जेने आं ताक जेनि अर लेक्समनि खरसा फाल दंका आलु 20 टाका केजि ताइ खरसा फाल दंका 15 टाका केजि अमंके जों भाइगे थानसा नाय जों खरंनि मिलगैनो कायसा के फाला नांनाय बले कायसा रेडन फाला नांनाय ओंखाय जों थानसानि मारि नुनाय जे जों हदा हामजानांगैबो आबो हायनो जों बेबा बखाखतेनो जों थानसा ना नांनाय जोंनि फोरोंलायथानि जोंनि रनिताबो जोंनि अर आगरतला एमबिबि कलेजाव कवर फोरोंथानियो जेमन वातुइ डाब्लु बाय सुइने फोरों दंखा जेमन ता गन्डासरा कलेज रमनि अर यु बाय वातुइनि सुइ फोरों दंखा आबो हायके जों भाइके थानसानाय आबोनि बागैबो फोरोंनाय रावबो थानसा अंगै बने ककचा माने बिसिंतै ब्र इ कायसा गसिवैनो जों आबोनो फोरोंना नांनाय आबोहायके जों ककनो चामना नांनाय जों आबोनि जों कारन चिनि भंगंखा चिनि बिसमा अंखा फोरोंनाय राव ताइ सोलोंनाय राव जों अरसि जुदि थानसा अंमाय अंका जों भाइके हामजानाय आबोनि बागै जों थानसा नांगौ जे फोरोंनानैबो खाकते इंथोन ताइ सोलोंथानिबो जों आयंतैबो थानसा नांगौ तावरनि सुइथानि जों सुइ दंखा जे डाब्लु बायनो सुइका बा इउ बाय सुइका अंकाय आनि नगसिया बन नगसिना नांनाय यस आं सेक्रिफाइस खायना नांनाय बिले आनि सेक्रिफाइस गरे इंके जों भाइके थानसांनाय आंनि नोरसि गसिना ना आमो कुनु कक्सि गरै बिकज थानसांना नांगाय नों सांनो बेदो गैरा नांनाय 100% फुल्ली आमदि किसि जों थानसा ओंइ माननाय ओंखाय ताबो ग्रमनि जे जेनि साम जे कक बथवा रमिना हारका जरनि खरां जे थानसा साना माना बागै सिमिया हदा दफा हामजाना नांगै थानसा नां सुइ दं यस आवै जे दिनै जरानि खरां रमखा आवै ताइ खरकसा बरमी फायना नांगौ देन तिनि अर जों खरबसक जनो साना सेबखा आं साइमेनिया आवै गेनो ताइबो साने जुरि फायगांकाय यस आनिबो किसाले वानसुं फायगना थानजा ताङै नां थानजा तामो अब आनिबो किसाले वानसुं फायगाबले आवै गेनो ताइ खरकसा वानसुं नांथोन ओंथोन बो वानसुगैनै यस थानजा नांगौ हानि बो सिगाङै फायथोन आवै नो ताक चिनि को रमदे चिनि सार बिब्लब ब मियावनो कायसा बगुस्तल खलौइरका आवो चिनि बाय बेलेग हाम ताङै इंगे जों बिजाब नाहाना रुतुंना थाङा अंकाय कायसा पाब्लिकेशन रुतुंमा से सालजालाय थाङो आवैनो जों बेबा बखाखते थानसांना नांगौ आव आं दे आनि कौलो रलिया जतन ना हामबाय हामबाय ताखक धनुराज नवातियानो बबिन कौनार बागै अर फाइ कक सानाबो बेलाय आसो कलाइसाया आबो हायके तब साइटोगलांखा अब कायसा कौनर साइ फेकला ताबुनो पाइथा कन्टेस्टेंट फाइनाय बखक सामलि देबरमा ननतिया नि फाइनाल बागै जरा याफारो बो बीए खाइजा तब सोशल वर्कर अबनि यागुलो चिनि सरे रगनि बदल अब नार्सारि परितंनेर बर कग्लम रिसाइटेशन खाइने बर मियावबो कम्पिटिशन न बेलाय नायथक क्लिक साके साजो फजा नर खालगै नाय दंबादि हामबाय ताइ नाय तंनाय जत ताखक ताइ बकुक चंनो अक्रा जाकारनो खाजानि खुलुमा याफारो दिनैनि कक बथमा अंखा थानसा अब सानना ताइ मानना बागै सिमिया दफा हदनो कुजुगति साना बागै बो बेलाय नांकोगो आव बेलाय नांकोक मानि कक बथमा बाताय मुंनि बागै चंगिना जाखा थानसानि कक फाइकेनो जों पुइलानो साकनो सिङै नायना नांग्राव जों बुसुक जरतै थानसानो हामजा जों बुसुक जरतै थानसानो फैतोजा
जों तुमंनो थानसानो फैदो जाव के जों साक साकनि सेक्रिफाइस दंना नांनाय साक साकनो थानसानि बागै डेडिकेटेड खायनो नांनाय हाइगे जों थानसांनाय खुबाय साफानो हाइगे जों खाबाय थानसां माननाय आव दफाना कुजुगो तिसाना बागै हिंगे सानना मानना बागै थानसां मानि लगी लगी दफानि जत्त बेरेमतिनो जों थानसांना नांनाय हाइगे जों जिनि कुजु खामप्लाय आरो आसुगै माननाय जों साइमानो जिनि इ भारत हादर इ हायुंनि सेकेन्ड जों साइमानो जिनि इ भारत हादर वर्ल्डनि लार्जेस्ट डेमोक्रेटिक कान्ट्री इ डेमोक्रेटिक कान्ट्रीआव जों थानसा ताइ कक बाक्साके खरां कतरखे हा कतर तंनाय हा पांनो खोनारि मानमानि बिसिपिनो जिनि मानथाय जों कमाय तंमानि जों मोथांजांमानि बागै मानि मानो आव फिया अ थानसांमानि लगी लगी जों अ थानसानि बिसिंथै मानथाय मानिबो जों तुमंनो याचाकना फ्रुके थानसाके याचाक मान्या हंके इ मानथाय गब्रै थानाय इ मानथाय केबलै थांनाय दफा मोथांजांमानि बागै इ मानथाय मानफानो जों अ मानथायनि बिसिंथै दफा मोथांजाक मान्या हंनाय थानसानि बिसिंथै याचाकै मान्या हंके कगरो तंगो माफा तंफानो बसा देरावो माफानि बिसिं ककबाक्सा करै हंके हा तंफानो हा कमावो हानि बसारं बिसिंगो गदालमा करै हंके आबनि बागैनो मानथाय सानना बागै थानसांमानि लगी लगी याचकना बागै जों थानसा अंनानि नांगौ जों साइमानो जिनि सिनिमुं जों दिप्रासा इ दिप्रासा सिनिमुंनो रमै नारकना बागैबो जों थानसा नांगौ जों साइमानो जिनि दिप्रासा बसंनि बिसिङाव गोबां बोसा हदा दंगो जमातियारि आं काइपिं मलसाव गोबां मा दंगो जों जत्त मिलिउसे जों थानसा जमातियानो खिबिबो जों दिप्रासा गसिमुं मान्या देबरमानो खिबिबो जों दिप्रासा हनि गसि मान्या गलायनो खिबिबो जों दिप्रासा हनि गसि मान्या इ दिप्रासा सिनिमुंनो मोथाङै नारकनानि हायुङो हंके जों थानसा अंनानि नांगौ आबन लगे लगे जों साइमानो जिनि हानि लाइबमा आंखा बेलाय गलक ताइ कुथु इ जिनि बबाग्रा रंनि लाइबमा इ हायुंनि सेकेन्ड लार्जेस्ट कलक लाइबमा हनै सिनिजागो जिनि मानिको डायनेस्टी इ त्रिपुरा हास्तेव 184 खरक बबाग्रा जोंनो नायगलिक लांथांका इ बबाग्रा रंनि लाइबमा रंनो जों ताइसा रिबाइव खाइतो बनानि रुतुबैतो बनानि हिंगे जों थानजा नांगो ताबनि हिमाले ताबनि जरा फाइ नुकजाखा जिनि लाइबमा रं बेबांनो कमाय थांरो बुनिता फबाय सिकिरि जागै जिनि लाइबमानो जों फब्रो जरा काइसे जों मा परिलिया मा फबका तुया मा गजक रखा फिया जों साइमन कताबुक जों सिका लाइबमा करै हिंके आ दफानि बसकां गरिं मै तंनि मान्या जे बरकनि पास करै बिनि प्रेजेन्ट इंनि मान्या जों ताबुक तंनो जि रेसपॉन्सिबिलिटी जि नेक्स्ट जनरेशन न जिनि लाइबमा याफाक लां थांगानि अ लाइबमा याफाक लां थांगानि हिंके जों जत्त थानसाके रुतुकमानि बिसिक्तिनो जिनि नेक्स्ट जनरेशन न जिनि लाइबमानो जों याफाक लां थांमाननाय जों साइमानो जिनि कगरो जों दिप्रासा बसंनि क अ कगरो रमै तनि नारगनि बागिबो जों थानसांनानि नांगो तामनि हिमाले जों केबन जिन कगरो केबन सम्पत्तिया देबरमानिबो सम्पत्तिया रियांनिबो सम्पत्तिया जमातियानिबो सम्पत्तिया अब दिप्रासानि सम्पत्ति से अ दिप्रासानि सम्पत्तिनो रक्षा खायनानि जों जत्तनि दायित्व जों साइमानो अ दफानि बुरि रंखे दफानि यारन अ दफानि यारन नरमके अ दफा क्वाक थांनानि किसिसासि बलायनो खा खामानि बिसिं साना नांगो ताइ जों लुगै दंगो इ दफानि बुरिनो बुनि हदाबाय गुबुल मानि बुनि हदाबाय नुकुम खामानि इ दफानि बुरि रंनो जों तुमो रमै नारक मान्या हंके जिनि दफा क्वाक थांनानि बिसि साल दगला जों तो आबो केबनि बसा केबबाय बुनि नुकुम बाय बुनि हदानि बरबाय गदाल खानि सेलेमु रुमा सुंगिया बिनि बसा देरामानि आबो जिनि दिप्रासानि देरामानि से आबो जिनि दिप्रासानि देरामुंसे जिनि दिप्रासानि अ बुनि दफाबाय गमानो याक कागरि तोबना हंके जों थानसानि बिसिक्तिनो अवेयरनेस नि बिसिक्तिनो नेशनलिज्म खावा आचायनि माने बिसिक्तिनो अबनि याकनि यगनानि काइसनो लामा हामियानि बिसिं बलाय हामिया दफानि सिक्लारो आयुग सत्सुकेनि सिनि सिगंनो लांमा सासु जयै थांका जयै थांनानि नाङै दंगो द्राग्स हन्दी माने हामिया हन्दी चामुं हामिया हन्दी जावै बिया अ याक अबनि याक कागरान बारिबो जों थानसानि बिसिक्तिनो अबनि अवेयरनेस नि बिसिक्तिनो जों थानसा याक कागरि माने कगरो यूनाइटेड वी स्टैंड डिवाइडेड वी फॉल जतरनो हाबाय Belakang hambai takho salka Pulau na ang jotono ani khulumung yafaro ani okrate ani sai kusu ani sai salai rongno tinini je kok batai mongni kok bothoma angkha thansa bu sudu sanna mabaga bang phimia hoda dofano snamai ti sana bagai belai no nang sogoi tongo aw sing saimano thansa jotono hlai thansa phia
जों नुक जागो जद जागोन गुरु खारां बाहायके जों थानसाङै मानाय जों सिनि सिरमों मिसिं दै बाहायनो जों थानसानि मारि दुबि मानो बाहायके जों नायदि जे ताबु सैथंनाय र बर'खौ बिनि सैगोरोंबाय बिनि सैगंबाय संसार गोनाङै लीलाग्रि मानो फिया दाबु जे थोंगोरों र हंगाबा बिनि थोंबंबाय ब बिनि हादुलै दफं सारैया ब संसार गोनाङै दफंरै मानो ते रोजाब गोरों हंगाबा बिनि रोजाब मंबाय ब बिनि रोजाब मंबाय साहारे आगिनि सिरि सिरिनि कक्थाय कगल बेबाक न चेरी रोजाबै अ संसार गोनाङै बिनि मानो आफुरनो फायनाय सिनि हानजा ते सिनि हदा दफानि साखा गासा मुंनि लामा जों साइमानो सिनि दाबु गोबां मा जागानो सिनि सिगलार गोबां मा जागानो फेक जानाय नोंजानाय आबाहाय जागा गोबां मा गिरगै क्लाइ दखा आबारावनो जों बाहायके तुबनाय आरो आं साजुं माबाय नों साजुं माबाय आरो जों फानमाया फिया जेफोर थानसानि खरां फायनाय जेफोर नों थानसानि बाजानाय आफुर हंगानके आ निनि हदा दफाव आबाहाय जोंजाल आबाहाय हामियानि दंमारो जों फियग्रि मानाय जों साइमानो थानसानि बाहायके मारि फायगा ए जेफोर सिनि नेशनलिज्म स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन जेफोर थानसाके फर्स्ट स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन थानसाके तिसाका खरां आफुरो जों सिनि रिसा सिनि रिगनाय कानानि जरा सुदुं मानखा आबाहायनो जेफोर सिनि इंडिया हाबतरो जों इंग्रेज रावै साजन खायजाका 190 years फिया आफुरो सिनि राजाराव ठीक रिने बागै जों साजन खायजागौ जों बदरे बद जों जाल फायगा फिया जेफोर सिनि लीडर्स रो बासानानि आगुखा आफुरो इंग्रेज रो हादुरि गबन सिनो याकरै सिनि हानो फियगै माकलां थांखा आबाहायनो त्रिपुरा हासते बाहायनो जों जदि थानसाङै माखांके जों जदि थानसानि या मारिङै माखांके आफुरो जों सिनि हाया सिनि मान थाया जों सिनि हा साजन जों क्लाइमाननाय आबाहायनो आं दै सानामु जुङो सिनि सिगला हांगाखि सिनि बेकबोन हायक्लायो आबान बागैनो सिनि सिगलाराव बासना नाङै बोस्लाङो सिनि सिगला हांगा सिनि दफानि खम्बोबान दै बुरिराव हंगाबा सिनि दफानो मोथाङै दिसानानै गासि लामा बनि याग्रमिनो जों मातिसाव फिया अ बुरिरो फिया सिनि अ जे साबु बुरिराव हंजाङायनो जों ताबु बजागा क्लाइ दंखा जों ताबु नगजागो बुरि दफाबाय बुरि हदाबाय खारै थांबानि नगो फिया अबनि बिसिंते सिनि हदा दफा बुसिक एफेक्टेड ngैमान आबु सिनि फिउजानो सिनाय हानि बागैनो दिने अ जे सामं सिनि सिगला बुरिरो आबाहाय खायदों मारावनो जों या कांनायनो नांनाय आबो नों साजुं सामाबाय वंया आं साजुं सामाबाय आबो जों पाल बाक्साके जों मा सालायनाय बाहायके बिनि लामा फियग जानाय दे जों साइमानो जेफ्रो सिनि दफाव जों जाल साइमानो यागलो आबाहायकेनो जों तेरेब के थानसानि लामा फायनाय आबाहायरंनो जों कातिरि मांखायके आनि जराबो पाइरक आंबोनो सानाय लास बायथगो यूनाइटेड स्टेट वी बिफोर divided before. Thank you so much.